डेलिमिटेशननि सायाव हाग्रामा महिलारिया एबसुजों सावरायनांगौ दंब्ला सावरायनो हागोन। बर' हारिनि थाखाय डेलिमिटेशनखौ लानानै एबसुआ जोबोद सिरियास। नाथाय एबसुखौ गाज्रि मुं सुनायनि हाग्रामा महिलारिया गोजानाव थाग्रोनांगोन। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिनै चिरां जिल्ला एबसुआ भारतनि बिसायख'थि आय'गनि लकसभा आरो बिधानसभा बियाबनि डेलिमिटेशननि ड्राफ्टखौ फोसावनायनि सायाव जिल्लानि मेलेमजिबिफोरखौ लानानै सावरायनाय जथुमदों। चिरां जिल्ला एबसुनि बानस' आफादगिरि सोरांसार बसुमतारिया मासि लानानै सामलायनाय सावरायमेलखौ बेखेवनानै होयो। मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया बे सावरायमेलावनो गाहाय बुंथिगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लायो। गाहाय बुंथिगिरि महरै बिथाङा बर' हारिनि थाखाय डेलिमिटेशनखौ लानानै एबसुआ जोबोद सिरियास आरो बेनि थाखायनो थांनाय 2022 मायथाइनि आगस्ट दानाव बिसायख'थि आय'गनो गिबिसिन गोसोखां बिलाइखौ गथायनाय जादोंमोन होननानै फोरमायो। मख'नो गोनांदि आथिखालाव डेलिमिटेशनखौ लानानै बर'नि माखासे राजखान्थि हान्जाफ्रा गावजों गाव हाब्रु सारलायनायखौ दुखु फोरमायनानै बर' माहारियारि आफादफ्रा खौसे बाथ्रा बुंनांगौ होननानै खावलायो। बे ड्राफ्टआवनो नुजानाय लेखायै चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय गंनै एसेम्बलि समस्तिनि सिङाव जेबो गोनो गोथो नङाब्लाबो आसामनि गुबुन जिल्लानि सिङाव बर' आरो ट्राइबेलफोरनि अनजिमाखौ बायफ्लेनायनि सायाव नोजोर बोनानै बर' आरो ट्राइबेलफोरनि अनजिमाखौ गथायैनो लाखिनांगौनि थाखाय बे जथुमायाव बाहागो लानाय सानसुमैफोरा रोखोमसे बिबुंथि लाखियो। लोगोसेनो बिटिआरनि सिङाव गोग्लैनाय बिधानसभा बियाबखौ लानानै आलादायै अदालगुरि लकसभा बियाब दाफुंनांगौनि थाखाय बर'नि गासिबो माहारियारि आफादफोरखौ लानानै फैगौ 10 जुलाइआव एबसुनिफ्राय भारतनि इलेक्शन कमिशनसिम गोसोखां बिलाइ गथायनाय जागोन होननानै मिरु एबसुनि आफादगिरिया मिथिहोबावदों। दिनै बे सावराय जथुमाव मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिन नार्जारि आरो जिल्ला आफादनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519959 आव थोंजों सुला लानो हागोन।